Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनायबावनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै जा मोजां जायगायाव दंफायो आङो मोनसे टेम्पोलावहाय आरो लोगोसे मोनसे गेट दङ बेयावहाय बेयो बिराद फेमास आरोना नोंथांमोना बालि फैनाय मानसिफोरखौहाय बेयावहाय भिजिट खालामफैनो हागोन आरोना स' बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिजोबगोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायनानै थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै गाइस दायो जोङो थांगासिनो हेभेन गेटआवहाय ओमफ्राय बेयावहाय थांनायावनो नै लामायावहाय नोंथांमोन नुनो मोन्दों गोबां टाइपनि फ्रुट्सफोरखौहाय बेयावहाय मोनो ओमफ्रायहाय स्पेसियेलि आं स्नेक फ्रुटखौ बिराद गोथाव मोन्दों आरोना नोंथांमोना सोर सोर जाफेरखो कमेन्ट सेक्सनाव आंनो खोन्थाहरलाय एसेबा गोजौनिफ्राय दायो नै बेखौ गानहोखांनानै जोंखौ थांहोगासिनो Mumbai. Huh? Nah, isherबो गानजोब्बाय गासिबो गानजोबो नै आंना नै কি বস্তু এইটো बेयावहाय रेन्ट लानो हायो आरोना रेन्टिं ट्रेडिशनेल बालिनिस क्लथ्स नायनो हायो बेयावहाय डिफरेंट टाइप्सनि क्लथ्स रेन्ट लानो हायो आरोना नै बै गाहायनिफ्राय थाबायना फैबाय जोङो थांगासिनो दाबो मोनहैबावाखै गोजान आरो फट' लानो थाखायबो बेसेबा गोबाव जोङो वेट खालामनांगोन आरोना ओमफ्रायथ' आं मिथिखायो बे टेम्पोलाव फैदों जिहेतु एसे कभार आप थानाय गस्लाखौ गाननांगौ बेखायनो नै आखाइ गोलाव गोदनासिम खोबथेनाय आथिं गोलाव खानाय बेखौनो गाननानै थांगासिनो आरो माबायनो नागिरगोनलै गासिबो मानसिफ्रा बेयाव लाइनाव थाजोबो You can do it on normal mode this time. लानो मोनो बेयावहाय यो मस्त' गोजौ जायगाया ओरैबायदि समायना जायगाया
गासैबो फट' भिडिअ लाना होजोबो मालाय You don't have mirror here? Mirror inside. Oh, inside. नै ड्रेसेसफोरा बेफोरखौ चुज खालामनानै गानजायोमोन आरोना ओमफ्राय आङो गानबाय नैबेखौ एसे आनकमन कालारखौ अके लेट्स गो माबोरै नुदों आंखौ माबोरै नुदों थैबाय नै ओंखारनांगौ थैबाय आखायाव लाबाय नै दहय जे नुदोंमोन ना नोंथांमोना लाइन थाबाय थानाय नैबेथिं लाइन थानाङा नै फैसाजोंनो गासिबो जाजोबो होनना बुंनाय खोथाया नैबेनो आरोना बै एसे गोजौआव मानसिफोर लागासिनो बियो हाजार हाजार मानसिजों नेनानै बैयावहाय लानो मोनो नाथाय बेयावहाय स्पेसियेल फैसा होनानै नैबेबायदि ड्रेस गानोबा बेयावहाय नुबाय सासे सानैल'सो नेनांदों बेबायदि आरोना बेनो जाहैबाय रां आसो नै दायो आङो बिसोरनि बालिनि जा ट्रेडिसनेल ड्रेस दङ बेखौहाय रेन्टआव लानायजोंहाय फट'शुट बा भिडिअ शुट खालामगासिनो बिथांमोनाबो खेबनानै होयो आरोना जिहेतु बालियावहाय फैफेरा फैबाय फैनानै बालिनि ड्रेसखौ गानाबा माबोरै जानांगौ नङा होमबा बेखायनो गाननानै नायबाय आरोना मोजां मोनबाय खिन्थु गाननानैहाय बाय बाय हेभ ए नाइस डे नमस्ते धन्यवाद Suria. Suria. नुबाय फैसा बारा होनायखाय थाब नुजाबाय नङाबा एफा गोबाव नेबाय थानांदोंमोन माखासेफोरा नेबाय थागासिनो जों माखासेया लाखांबाय जा फैसा बारा होबानो थाब फट' थिखोना होयो फैसा बारा होबानो मोजां ड्रेस गाननो मोनो I think it's more 1 hour. बेवहाय माबायसा बे गोजौ एरियानिया माबायसा वेट खालामगासिनो नै मानसिफ्रा बालियावहाय फैयोब्ला बिदि हेभेन गेटआ फिसाबो दङ बिरादनो ओमफ्राय गिदिराबो बहुतता दङ आरोना स' बियो जों फैनायानो जाहैबाय लेम्पुयां टेम्पोलावहाय फैदों आङो आंनि प्रनाउन्सियेसना एसे मिस्टेक जानो हागौ आरोना ओमफ्राय बेबो बिराद गिदिर बिराद गोजौआवहाय दङ हाजो सायावहाय नोंथांमोना नुगासिनो बेयाव फट' लानो थाखाय मानसिफ्रा बिराद लाइनाव थानाङो आरो लोगोसे बेयाव फट' लानोनो माने 1 घन्टा 2 घन्टासो नेनांखागौ आरोना ओमफ्राय जुदि फैसा होनानै हाबोबा दहय आं जे खोन्थादोंमोन ना बिथिं थांनानैहाय माने हाबनो हायो खोन्थानानै होनि बेयाव फैबाथाय 50,000 रुपियासो एन्ट्रि फिसा आरोना ओमफ्रायहाय बे ड्रेसनिया जाहैबाय 250K माने 2.5 लाख रुपियासो दे रुपिस नङा You ready? 1, 2, 3. Next pose. Next. Last pose. Okay, last pose.
Last pose. Okay. Last group photo. Ganti. Group photo. You ready? Next pose. Next pose. Last pose. Last na. Okay. We will take group photo. 4 of us. Done. Thank you. Bye bye. Paling Julie kelat. Paling Julie kelat. दायो जोङो ड्रेसखौहाय गाननायखौहाय रेन्टआव लानायखौ होफिनबाय होनानैहाय दायो जों न'आव थांनोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौहाय